नोंनि महर मुस्रिया जेब्लायबो रागा खराल' थाबाय थायो बिहामजोखौलाय मा नांजाहरलायखो दासो बिहामजोआ मावखां दावखां रुमाव दसे रेस्ट लाहैदों खोमा मा जालायखो नोंहा नोंहा मा जाबाय थायो होबोराय नोंहा मा जाबाय थायो आं बिहामजोखौ माथो होब्लानो नोंहा मा अरजायो अरजानायनि खोथा नङालै बिमा अरजानायनि खोथाखौल' नोङो नुयो अरजानायनि खोथा नङाब्लालाय आं माखौथो नों गेजेराव खुगा सिबावखो नों जेबोखौनो बुजिया बिमा आयु आंखौसो बुजिया होनलायबावबाय आंखौसो बुजियै नुलायबावबाय नों दिनै बिहामजो फैयैनि सिगाङावलाय माथो दै गुदुंब्लाबो साहाब्लाबो फुंनि 12थानि हरनि ओंखाम ओंख्रि आं सङाब्लानो मोनजायामोन दा बिहामजो फैनायखायसो नों आंखौसो बुजियै नुबावबाय सालाय दं होननानै सालायखौ फिदिंब्लानो दे बाथ्रा जायो बे नङा बिमा नोंनि खर'नि मेलेमखौ फिदिंनानैसो नों साननानै नाय दे जेनेबा आं मा जाखो आं माखौ साननानै नायनांगौ दे बुंदो साननानै नायनोसै आं नों जेब्लायबो बिहामजोनि फारसे नासयनायखौल' नों सानो बिहामजोनि फारसे आं माब्लाबा फंसे खोथा बुंब्लानो बिहामजोजोंबो सन्देह खालामग्रासो जालायलांगोन नों आरो साननैसोनि उनाव नों साननानै नाय बिमा बे फैसालि बिहामजोआ नोंनि न'आव बिहामजो जाफैयैनि सिगां नोंनि फिसालाया बे न'आव लाबोयैनि सिगां जानांगौ बे गावनि बिमा बिफानि न'आव बेसेबां आलो आलो थादोंमोन अनदोंमोन बिखौ बिमा बिफा गावनि जाथि बंस गावनि गामिनि मानसिफोरजों हयथ' बेसेबां मिनि खुसि थायोमोन दिनै बेफोर गासैखौबो नागारनानै नोंनि फिसालाया नोंनि न'आव लानानै फैबाय आरो नोंनि फिसालाया हाबा जानानै बोसोरसेखौनो जायाखै बिहामजो फिसाखौ न'खराव गारनानै गावहा डिउटियाव थांबाय फैसालि बिहामजोआ नोंखौ आंखौ गावनि बिमा बिफा असे बायदि सिबिबोदों आरो मिनि फिसाजोखौबो गावनि असे बिनानाव बायदि बियो अनबोदों नों सानदों नामा नोंनि मिनि फिसाजोखौ नों अराय समनि थाखाय न'आव मोनबाय थागोन नों बेखौ साननानै लादोंब्ला बे नोंनि थाखाय जोबोद गोरोन्थि बिमा दिनै फैसालि बिहामजा जेरै जोंनि न'आव सासे बिहामजो जानानै फैदों मिनि फिसाजोआबो सानसे बेबायदिनो मालायनि न'आव बिहामजो जानानै थांगोन जेरै नों दा मिनि फिसाखौ दावराव अनदों बैबायदिनो फैसालि बिहामजोआबो बै न'आव दावराव अनजादोंमोन दिनै नोंनि न'आव फैदों नों बेखौ जोथोन लादो नों बेखौ अनदो नों बेखौ मोजां बेबहार फोरोंदो अब्लासो नोंनि फिसाजोआबो गुबुननि न'आव मालाय सासे बिमाजों अनजागोन गियान होजागोन गनायजागोन नों गावनि बिहामजोखौ नासयोब्ला नोंनि फिसाजोआबो मालायनि न'खराव सानसे नासयजागोन दानिया आंनि फिसाजोनियावसो थांलायबाय आंनि फिसाजोखौ आं ओरैबायदि न'खरावसो हरगोन आरो ओरैबायदि मानसिनोसो हरगोन आंनि जानो गोनां बिजामादैया आंनि आखाइ मुथियावसो थागोन नै नोङो बोराय नों मानो बेबायदि बुंदों जोनोम नों मानो बेबायदि बुंदों आं दा मा खालामनो नों सिगाङावनो आंनि बुंनायफोरखौ मानियोमोनब्ला आं दिनै बेबायदि जानांनाय नङामोन जोनोम दाबो सम दङ नों आंनि थाखाय माबा मोनसेब्लाबो खालाम दाबो सम थानायावनो जुदि नों आंनि थाखाय मुंबो खालामनो सानाब्ला आं गावनि जिउखौनो फोजोबनानै लागोन जोनोम आंनि खोथाखौ मानो सिरियास लायाखैनो खालि फनखौल' दोननो नागिरो फनखौ दोननो नांथ'आ दोनमारबायसो दा बियो फनखौ आं मा खालामबावनांगौ दा मिनि आगै बाजै नों मानो फैदों नोंनि आदाया नोंजों रायलायनोनो नों दाखालि फैसा बिहरदोंमोनबालाय बे फैसाखौनो सोना हरनो नोंनाव फन बुगासिनोमोननो नोंनि मबाइलखौ बिजि मोनबाय थानायखाय आंखौनो आंनि मबाइलजों रायलायनो होननानै आंखौ होफैनो होनायलाय आं फैदों ओमफ्राय मिनि आगै आं नोंखौ गाबबाय थानायसो खोनादों आरो आं नोंखौ फन रायलायबाय थानाय नुदों मिनि आगै नों सोरजोंथो एथ' गाबै फन रायलायबाय थादोंमोन बाजै नोंबो आरोना आं जेरावनो थाङो बेयावनो नों सफैखाथारो बाजै आं सोरजों गाबै फन रायलायलायनाय खोनाखो दे नोंबो आरोना मा खोनायो मिसा बेखारावनो
बाजै, आं रावजोंबो गाबनानै फन रायलायाखैमोन। बोरैथो, आदाया आंजों रायलायनो होनदोंमोन ना? हरदो मबाइला, आं रायलायहरनोसै। मिनि, आंखौ नुनानै नोङो मोखां सुफ्लानानै मा जानो? आंनि मेगनजोंनो नोंखौ नुथारदों, आंनि खोमाजोंनो खोनाथारदों नोंखौ गाबै गाबै फन रायलायनाय। मिनि, नों आंखौ मानो थगायदों? मिनि, बे नखराव नोंनि आइ आफानि बिहामजो जानानै फैबाय आं, आरो नोंनि बिबाजै जानानै फैबाय। बे नखरनि गासैनि दुखु दाहा, गासैनि जिउ आरो गासैजोंबो गोरोबनानै थानाया आंनि बिबान जाबाय। बेनिखायनो मिनि, नों आंनि बिबोनां, आं नोंखौ गावनि बिनानाव असे बायदि सानो आरो अनो। मिनि, नों जुदि आंखौ गावनि बिबाजै सानालासे गावनि असे बिब' नों आंखौ साननानै लायोब्ला नोंनि गोसोनि दुखु दाहाखौ आंनो खोन्था मिनि, आं नोंजों जेब्लायबो मदद खालामगोन। थारैनो बाजै, आंहा गोसोआव दुखु दङ, मेगनाव मोदै। थारैनो बाजै, नों आंखौ बेसे अनमारो आं बेखौ मिन्थिया, नाथाय आं नोंनो दिनै आंनि गासै दुखु दाहा आरो आंनि जिउआव सोलिनाय गासै जेंनाखौ नोंनो फोरमायगोन बाजै। नाथाय बेनि सिगाङावनो नों आंनि खर'आव हमनानै समाय लाग्रोनो नांगोन बाजै, जाहाथे बे खोथाखौ नोङो रावनोबो खोन्थाया होनना। प्रमिस? औ बाजै, प्रमिस। बाजै, हर, बे नोंनि आखाइखौ हर आरो आंनि खर'आव हम आरो समाय ला बाजै, नों रावनोबो खोन्थाया होननानै। थारैनो बेबायदि एथ'ग्राब गिदिर जाथाय मा दङ नोंहा मिनि आगै? आंनि खर'आव हमदो बाजै, प्रमिस लादो, नों जुदि आंनि दुखु दाहाखौ मोनथिनो लुबैथारदोंब्ला। दे बुं बाजै, आं रावनोबो खोन्थाया होनना। आयु, आं जा गिनायसो मोनबाय, आं गाब्र'सिगोन बायदिसो मोनबाय। ओरैनोबा आंखौ बिखुनजो आइया नायनोनो हाखाया। आइया आंखौ सैया, आंखौ अनो अना बे आइनिसो। नाथाय बिबोनाङा माबा मोनसे खैफोदाव गोलैदों, आं बिखौ मदद होनो नाजाथारगोन। बुंदो बाजै, आंनि खर'आव हमबाय ना नों? रावनोबो खोन्थाया होननानै बुंदो बाजै। मिनि आगै, आं आंनि आगदा आखाइखौ नोंनि खर'आव होनानै आं समाय लायो। बुं मा खोथा, आरो बे नोंनि खोथाखौ आंनि जिउ जोबनानै थांथों अब्लाबो आं रावनोबो खोन्थाया। बाजै, आं नोंनो न' सिङावसो खोन्थागोन, बेयाव नङा। थौ बाजै, आंनि रुमाव। दे बिदिब्ला। खोनासं बाजै, जेब्ला आं कलेजाव फरायबाय थादोंमोन, बे समाव सासे सेंग्राजों आरो आंजों मोजां मोनलायनाय जादों, आरो बियो दा साख्रि मोनबाय। बियो फौजि साख्रि मोनबाय। मा? फौजि मावनाय सेंग्राजों नों मोजां मोनो? नों मानो फौजि मावनाय सेंग्राखौ सायख'नानै लाखो? बे नखरनि नायल' जाल' सासेल' फिसाजो नों, मानो फौजि मावनाय सेंग्राजों थांनांगौ जाखो? फौजि मावनाय नखराव थांनानै नखरनि मानसिफोरा मोजां नङाब्ला हारसिं बेसेबां खस्थ' मोनो। नों नांगौब्ला गुबुन साख्रि मावनाय फिसायखौनो नागिरनानै लामोन, जेराव नोंजों लोगोसे थाफायो आरो नोंनि सुखु दुखु सान हर, नोंनि बेमार आजार नोंजों लोगोआव नों मोनफायो। बेबायदि मानसिखौसो नोङो सायख'नानै लानांगौमोन। फौजि मावनाय नोंनि बिमा बिफाया कि बे सेंग्रानो नोंखौ हरगोन? आंखौल' मानो बुंदों बाजै? नोंबोथ' नोंसोरनि नखरनि नायल' जाल' सासेल' फिसाजोना, अब्लाबोथ' नोङो जोंनि नखराव आंनि आदा फौजिजों फैदों। नों जेरै आंनि नखराव फैनानै आंनि आइया नोंखौ अनाब्लाबो मोजां मोनाब्लाबो दुखु खस्थ' सैसोनानै नों जेरै जादों, बेबायदि आंबो आंनि मोजां मोननाय निजोमजों बेबायदिनो संसार जागोन। बाजै, नों जेरै आंनि नखराव सैसोनानै जादों, आंबो बेबायदिनो निजोमनि नखराव सैसोनानै जागोन। बाजै, नों आंखौ बादा दाहो। आरो बाजै, गुबै खोथाया जाबाय। औ, नोंनि गुबै खोथाखौ बुंदो ना। मा खोथाखौ आंनो खोन्थानो होननानै नोङो आंखौ प्रमिस लाहोलायदोंमोन? बाजै, आंनि उदैयाव बे निजोम होननायनि
दान मोनबानि गथ' दङ। मा जाम्बि जाम्बि खालामनानै लानाय जाखो बे नोंनि? दा मा जानांगौ जाखो? बाजै, नोंनो बुंदोंमोन ना बे नखराव फैनानै गासै नखरनि बिबानखौ लानो आरो मावफुंहोनो मोन्थाय दङ। दा बाजै प्लिज, नों समाय लानाय बायदि बे खोथाखौ नों रावनोबो दा खोन्था। नोंल'सै आंनि। नोंबो जुदि आंनि बे समाय होनायखौ लाखियाब्ला बाजै, आं थांनानै थानाय नंला, आं थैगोन। नङा, नों बिदि दासान। मिनि आगै, आं नोंनो समाय होदोंना? आं रावनोबो खोन्थाया। नों थैनायनि खोथा दासान। मानसिनि जिउआव समस्याया माब्लाबाबो जानो होननानै हारसिं फैया, बे बोरैबा जाफ्लाङो। जेरै बांग्रिं, बारहुंखा, अखा खोरोमनाय, दैबाना, बेफोर गासैबोथ' मोनथिहोनानै फैयाना। बेफोर गासैबो समजों लोगोसे जायो। दा नोंबो बेखौ मोनसे जाब्रबथाय बांग्रिं, बारहुंखा बेबायदि साननानै ला आरो नों माब्लाबाबो जेननो नाङा। आं दङ नोंजों। नोंनि सुखु दुखु, नोंनि गासैयावबो आं दङ। मैया दाखालिसो फैनायानो आंनि फिसाजोनि सुखु दुखु खैफोद आफोदखौ गावहासो बिबान लाबावबाय। ओइ, सोर नोंलाय? आंनि फिसाजोनि सुखु दुखु, आंनि फिसाजोनि मोजां गाज्रि संसाराव हाबनो? आं बिनि बिमा, बिखौ आं जोनोम होदों। बिनि सुखु दुखु, बिनि मोजां गाज्रिखौ आं दङ। नोंलाय मानो? नों ओंखारलां बे न'निफ्राय। मिनि, गोसोखौ हमथा। मिनि, मालानिफ्रायथो बेलाय नोंनि मोजां गाज्रि सुखु दुखु, नोंखौ खबर लाग्रा, नोंखौ जोथोन लाग्रा जाखो बेलाय? आयै, नों मानो बिदि? नों सासे बिखुनजो जानानै गावनि बिहामजोखौ, बेबो मालाय नङा, नोंनि थैनि फिसाला, नोंनि फिसालायानो बेखौ लानानै फैदों। बे दा नोंनि नखरनि बिहामजो नङा, बे नोंनि नखरनि फिसाजो। आं दिनै नोंनि फिसाजो जानानै दङ। आं गाबोन मालायनि नखराव बिहामजो जाहैगोन। आयै, आंनिख्रुइबो नों बाजैखौसो बांसिन जोथोन आरो बांसिन बिनोसो अननाय होनांगौ। आरो नों सासे बिखुनजो जानानै बिहामजोनि गोरबोखौ बांसिन बुजिनो नाजानांगौ। नाथाय नों आयै गावनिखौल' बुजिग्रा। बेलाय बिजों मुलिसो दौजाखो ना मा जाखो? एथ' बिनि फारसे मोजां साननो गोरों जाग्रा जादों। आयै, बाजैया आंखौ जेबो मुलि दौवाखै। आयै, आं बुंगोन, बाजैया सासे जोबोर अनसुलि आरो बियो सासे जोबोर बुजिनो गोरों। बाजैखौ जोंनि नखराव बिहामजो मोननाया बे नखरनि लोखि आरो सुखुखौ हायै, बे जोंनि नखरनि माइनाव। आयै, बाजैखौ बेबायदि अयनाय नों दाखालाम। बाजैया दुखु मोनलांबाय खोमा। आं बाजैखौ नायहैनो। हाय लोगोफोर, बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै नोंथांमोनजों आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। लोगोफोर, दिनैनिफ्राय जेब्लायबो भिडिअ नुबाय थानो मोनसिगोन। आरो दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेसेबांबा गोबाव जाबायमोन भिडिअ होनो हायैया माखासे जाहोननि थाखाय, नाथाय दिनैनिफ्राय आङो भिडिअखौ लानानै फैफिननो होननानै थांखि लाबाय आरो आङो थामथिम जानानै फैबाय। बिदिब्ला भिडिअखौ बयबो नायदो, अनसायनाय होदो आरो बेबायदिनो सापर्ट खालामनांगोन होननानै फोथायनाय थाबाय। दे बिदिब्ला दिनै एसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय।